Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। गगा मोनदों, गाराङा एसे बोरैबा जादों। मैया गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय मोनसे नटिफिकेशन हगारदोंमोन। बेवहाय नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो ना अफलाइन एग्जाम होनो बेखौ नोंथांमोना चुज खालामनो हागोन। आरो बेयाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेशनफोर होनाय दङ। अनलाइन एग्जाम लिरोबा माबायदि रुल्स थागोन आरो अफलाइन एग्जाम लिरोबा माबायदि रुल्स थागोन बेखौ नटिफिकेशन होदों मैया गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय। स' आं नोंथांमोननो देखायलांगोन, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। अनलाइन नङाबा अफलाइनखौ माबोरै चुज खालामनो हायो। स' नोंथांमोना फार्स्टआवनो गुगल क्रोमाव थां। गुगल क्रोमाव थांनानै नोंथांमोना जिअ पर्टेल सार्च खालाम। जिअ पर्टेल बेखौ थुनाय लोगो लोगो नोंथांमोना सायावनो नुनो मोनगोन गुवाहाटी इउनिभारसिटि, बेयाव थुनानै हो। स' बिदि नुजाबाय नै, बिदि इन्टारफेस नुजागोन। स' नोंथांमोना स्टुडेन्ट पर्टेल एग्जामिनेशन बेयाव थुनानै हो। स' बेयाव थुबाय आं। स' बेयाव थुनाय लोगो लोगो बिदि नुजाबाय, नोंथांमोना नुनो मोनगोन नै लगइन उइथ पासवर्ड, लगइन उइथ अटिपि। स' जोङो बेवहाय लगइन उइथ पासवर्डजों लगइन खालामगोन। बेयाव उनाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ हो, ओमफ्राय पासवर्डआव नोंथांनि डेट अफ बार्थआनो जागोन दे, बेखौ होबानो जाबाय। बेनि उनाव केपचा कड बेखौ होनायनि उनाव नोंथांमोना लगइनआव होनानै होबानो जाबाय। लगइनआव होनाय लोगो लोगो नोंथांनि गासैबो डिटेल्सआ नुजागोन। ओमफ्राय नोंथांमोना गाहायाव फैनानै नोंथांमोना बिदि नुनो मोनगोन। बेयाव नोंथांमोना बेखौ राइट क्लिक होनांगोन, सिलेक्ट खालामनांगोन बेवहाय। ओमफ्राय नै सिलेक्ट मड अफ एग्जामिनेशन, नोंथाङा अबे मोनसेखौ होनो नै नोंथांनि गोसो, अनलाइन होनो ना अफलाइन होनो। आं अनलाइनखौ होबाय। बेनि उनाव नोंथाङा साबमिट बटमाव थुनानै हो। साबमिट बटमाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना बिदि नुनो मोनगोन नै रेकर्ड आपडेट साक्सेसफुलि। स' बेखिनियानो, जेबो खालामनांगौ गैया। स' भिडिअआ बेखिनियानोमोन दिनैनिया।